गासैबो बादायलायनाय बादायलायनायनि थाखाय जों गासै गावखौनो गाव मोजाङै गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन सानजौफुनि गोजोन फुंबिलिखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरसालिया जथुमा आरो बागानपारा दख'रा बर' थुनलाइ आफादनि 29थि बोसोरसालिया जथुमा बेनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायनि मानगोनां बिजिरगिरि Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
नोंथांमोनखौ नैबे खेबसेफोरनि थाखाय बर'फोरनि जाबाय बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि, बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा, बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा। जाफुंनो हानाय गासै आलासि बिथांमोनखौबो मावरियारि दिनैनि जोलुर बादायलायनाय जि बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो मोनसेल' थाखो 2निफ्राय थाखो 9सिम थाखो 2निफ्राय थाखो 9सिम खन्थाइनि मुं जोंनि उजिनाय हा बिमा थाखो 9नि फरायसालिनिफ्राय लिरगिरि दाराय